खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबावबाय। ओमफ्राय जोंहा दिनै माइनाव बरायगोन। बे माइनाव बरायनायखौ मा खालामो आं बेखौ दिन्थिनो नाजागोन। ओमफ्राय नै थोगिखौ होखांजोब्बायमोन। आं भिडिअ लानो हायासै, आं एसे खामानियाव बिजिमोन। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदों। ओमफ्राय नै आरज हान्जा दंमोन, बिथांमोना आरज खननानै माइनावखौ बरायनानै लांगोन। नायलांबाय थानोसै। खिन्थु नै मोनसे खोथा बुङो आङो, आरजआ गोबां दङ, नाथाय आं आरजखौ होजोबनो हानाय नङा, मानो होनबा भिडिअआ गोलाव जागोन। बेनिखायनो आङो मोनसे बा मोननैल' होगोन, माने बेखौ फुल होजोबा, ससे ससे होनानै दोनगोन आरो आङो भिडिअआव।
फिसाजायनो Aduh, sang bapak. Masih. Korek dia. ओमफ्राय दा नै बेहाय बावनाय माइखौ लाइक इसिङाव लांगोन मानोना इसिङावसो थायो नालाय माइनावा बेखायनो ओमफ्राय नै माइनाव बरायग्राफ्रा मोसाबाय ओरैनो इन्टारेस्ट मोसादों आरोना जेनेबा बेहाय मोसाथारनांगौ बे नङा आरो हाबजागोन दे लासैनो एसे गोबाव माइनावखौ मोसा मोसासो बरायनांगोन होमब्लासो माइनावा थाङोनो ओंखायनो मोसा मोसा बरायबाय आरो माइनावखौ